उदखारि बेरेखा सान बा एन्टि टेररिज्मआ सोमला बसुमतारिया बेनि भिक्टिम जादों नंगौ। ओमफ्राय बे समाव आङो उदखारि बेरेखा सान होनानै हाबाफारि खालामजेननाया आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समावनो आंनि समनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामदों। खिन्थु बे समाव मानसिफ्रा सानदों जानो हागौ जे सोमला बसुमतारिखौ बुथारग्रा बे हान्जाफोरनि हेंथायैल' बे सानखौ फालिनाय जादों नामा। नाथाय बै समाव गोबां लेभेलाव आङो डिसकासन जादों आरो जोंनाव मोनसे टेररिज्मआ बिभिन्न फर्माव फैनो हागौ आरो बे मोनसे ग्लबेल कनसेप्ट। दिनै एन्टि टेररिज्म डे माने बेवहाय सोमला बसुमतारिनि थैनाय सानाव जों बबेबा पार्टिकुलार अर्गेनाइजेसननि थाखाय नङा, वर्ल्ड वाइड बा गासै भारतआव टेररिज्म बा वर्ल्ड वाइड जि टेररिज्म बेनि प्रटेस्ट महरैनो बेखौ फालिनाय जायो। आरो टेररिज्मआ बिभिन्न फर्माव फैनो हागौ। बे गासैबो फर्मखौ हमनानै लादो जों रेजिस्टेन्स होनांगौ। टेररिज्मनि इन्टारप्रिटेसननि सायावसो सोनारगोन। इन्टारप्रिटेसना लकेलाइजेसन नाङा आरो गोदोबो लकेलाइज नंखाया। खिन्थु जोंनि समाजाव बेबायदि मोनसे थासारि फैगासिनो दङ। बे थासारिया गाबोन समफोर गाज्रिसिनबो जानोबो हागौ। दिनै गैयाबादि मोनदों। खिन्थु दा मोनसे ग्लबेल नेटवार्कजों टेररिज्मफ्रा जेरैबायदि डेभेलप जाबोदों बिभिन्न पर्यायनि, मालाबा रिलिजियास, मालाबा ससियेल, मालाबा इक'नमिक, पलिटिकेल, बै समनि बादि जेनेबा मोनसे इन्सारजेन्सि बा मोनसे आलादा रायजो दाबिनानै जि एक्सट्रिमिज्म जादोंमोन बे फैया जानो हागौ। खिन्थु दा बिभिन्न रोखोमनि गुबुन गुबुन रोखोमनि इन्सारजेन्सि बा टेररिज्मआ फैनो हागौ। दा बेनि थाखायबो बेनि हेंथायैबो जों जुजिलांबाय थानांगोन। बेयो हिउमेनिटिनि एगेन्स्टआव जानो हागौ, बबेबा मोनसे समाव बे टेररिज्मआ मिथिंगानि एगेन्स्टआव जानो हागौ, आरो बबेबा समाव बेफोर धोरोम एबा समाज हारिखौ लानानै नङै खारनफ्राव बेफोर सक्तिफ्रा खर' थिखांबाय थानो हागौ। जों ग्लबेलि नायहरनांगोन आरो बे हाबाफारिखौ ओंखायनो मोनसे ग्लबेल एपिलजों लांनांगोन जे दुनियायाव बा प्रिथिबियाव जे टेररिज्म दङ, दा बे गासैबो रोखोमनि टेररिज्म बेनि हेंथायैनो दिनैनि सान।